बेयो न'निफ्रायनो ओंखारलांदों हरनि एकथायाव बाहेरायाव ओंखारदोंमोन मानसिया ओमफ्राय बिनिफ्रायनो थांदों आरो। न'खराव दावराव दावसि जादोंमोन नामा? जेबो दावराव दावसि जायाखै, जेबो दावराव दावसि जायाखै। देहायारि माबाफोर उसुबिदा दंमोन नामा? देहायावथ' एसे उसुबिदायानो दङमोन बियो, खर'आ बारा माबा गैयामोन आरो साननो हायामोनदां। सिगांफ्रावबो बेफोरबायदि जाथाय जाखांबायमोन नामा? औ खेबसे जाखांबायमोन, खेबसेयावबो हरसे सानसे गोमादों ओमफ्राय फैफिनदों मानसिया। दायो गोमानाया बेसेसो गोबाव जाखो? गोबाव जाबाय, 8 मासआनो जाबाय खोमा, थांनाय माबायावनो आगस्ट'आव। ओरैनो गोमाखांनायनि उनाव नोंथांमोना न'खरनि बाय बाहागिफोर लोगोफोरनाव खबर लादों नामा? लादों बयनावबो लाजोबदों, नागिरदोंबो। दा नोंथांमोना मा हास्थायदों? दा जों मोननो हास्थायदों फिसाखौ। अबावबाफोर खना खनला दंबा अननानै खिन्थाहरगोन, बे नाम्बाराव फन हरगोन। गोमानायालाय गोमामारदों, आंनिनो बिबागिनो जायो, बिनानाव फिसाला। मानसिया न'खराव जेबो जायाखैमोन जानायालाय, माखासे लोगोफोरजों ओंखारलांनायावनो सानसे सिगां हरसे सानसे गोमागोरखादों, गोमानानै ओमफ्राय फैफिनदोंमोन मानसिया, फैफिननानै आरो नैबे लास्ट नेक्स्टआव आरो मानसिया हरनि एकथायाव गोमास्राथारबाय। मानसिखौ दा जोङो बहुद नागिरदोंमोन, नागिरसेयावबो जोङो मोनासै, बहुद हास्थायदोंमोन आरो रायजो राजा लानानैबो जों नागिरदोंमोन, दा मोनासै। दा मा खालायबावनो, जों ओंखायनो दा जोंनि नैबे मिडियायाव जों होनाय जादों, दा जाहाथे अबेबा कम्पानि सम्पानिफ्राव आरो अबेबा लामा सामाफ्राव नैबे फटकजों एडजास्ट खालायनानै मोनबाय बायोबा जाहाथे जोंनि बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरो, बेनि थाखाय आं रायजो राजासिम खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। माबाफोर खौरांफोर मोनदों? खौरांखौथ' जेबो खौरां मोननाय जायाखै, माने ओरैनो आनला सानला खोनाबाय थादों, मानसिखौ दासिमबो दङ होननाय खोनादों, थैयाखै होननानै। जों थैबायबो नामाबो सानलाय लांदोंमोन गोबाव जानाय हिसाबै। दा मानसिफोरनि खुगानिफ्रायबो आरो एसे जोङो अजा बायलङाव एसे नायनाय समाव आरो जों खोनानो मोन्दों माने मानसिया गोथाङैनो दङ, सोरनिबा आखाइयाव दङ बायदि होननाय खोनादों। ओंखायनो दा जाहाथे अबेबा खना खनला दंबायबायोब्ला सोरबाफोर लोगो मोनोबा जाहाथे जोंनि बे स्क्रिन नाम्बाराव जाहाथे हरो, बिनि थाखाय आं बिमाय जानानै खावलायहरनाय थाबाय।